ना सोमोन्दोआ आंना आगुनिफ्रायनो बेजों दं मोजाङैनो दं राजखान्थियाव आङो बिजेपियाव थानानै मावदों बिथाङा बे अब्लाबो जोंनि गेजेराव बेबायदि जेबो गैया जों सानैनिबो थांखियानो बेनो जे बड'लेण्डनि जौगाखांनाय राजखान्थियारि भाबै जों माब्रैहाय जोंनि मानसिफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो हायो गतिके दाबो बिथाङा बिटिसिनि चिफ जाखांनाय लोगो लोगो जों गोबां हाबाफारिनि सायाव रायलायदों आरो अलरेडि जों दा मोनसे खामानि मावनो थांखि लादों गतिके जोंनि गेजेराव बेबायदि जेबो फारागथि गैया आगोलावबो बेबायदि फारागथि गैया आरो आं बुंदों जे बिथांमोना जोंनि नेता जोंनि दैदेनगिरि गतिके बिथांमोननि माने जिथु नेतृत्व होनाय दैदेननाय बेजोंनो जों दिनैहाय बिटिसि मोनदों बिटिसिखौ मावदों आरो बेजों रायजो राजा दिनैहाय फिथाइखौ मोनजादों आरो आं जेसेबां खामानि मावदों बेवहाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा आंनो मोनसे आबहावा सोरजिनानै होदों आरो आंनो मोनसे खाबु होदों बेखौ लानानै आङो दिनैहाय राजखान्थियाव थानानै खामानि मावबोगासिनो दं आरो दाबो आं सानो बिथांनि दैदेननायाव गोबां बेबायदि खामानि मावनायनि खाबुखौ मोनलांगोन दा 100नि खाथियाव थांगोन आरोखि एनडिए हिसाबै दानि जिथु हालोद राजखान्थियारि कंग्रेसनि माने एजेपिनि रायजो दल बिसिनि जिथु सिटुएसन बे सिटुएसनखौ जुदि जोङो नायो अब्ला आं सानो मा 100नि खाथियाव गोरलैयैनो थांगोन 100सोआव माने जों सानदों ना आंनि गिबि खामानियानो जादों तामुलपुरनि जोंनि रायजो राजाखौ लानानै सावरायनाय गासिबो आङो जेंनानि सोमोन्दै मोनथिगौ आरो बे जेंनाखौ आङो सुफुंनांगौनि थाखाय रायजो राजानिबो आंनो मदद नांगौ बे हिसाबै बे गासै हाबाफारिखौ लानानै आङो सावरायगोन गिबियावनो होननायथ' जेबो बाथ्रा गैया गिबियावनो आं गासैखौबो आखाइ जोंना जाबाय गभर्नमेन्ट कलेजखौ आं एकदम थाब दिहुननांगौ आंना जाहैबाय लामा माखासे दङ जे घग्रापारनिफ्राय तामुलपुराव हाबनाय लामा बे लामाखौ माने मोजां खालामनांगौ दा आं अलरेडि माने मा होनो बेखौ रिपेयारिं खालामगासिनो दङ आंनो दा नावकाटानिफ्राय माने तामुलपुर कसुबारियाव थांनाय बे लामाखौ जेराव मेडिकेल कलेजबो जाबाय दालांखौ अलरेडि खालामबाय थ' लामाखौबो बेखौ खालामनांगौ आंनो नांगौ जे माने तामुलपुराव माने मा होनो कालाकुसिनिफ्राय माजदिया सेसापानि जानानै एकदम बारे खैरानि भुटानसिम थांनाय बे लामा बेखौ जों आसाम मालगानसाय गिदिरै खालामनांगौ बेफोर लामाखौ कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय जोङो राहा लागोन तामुलपुर जिल्लाखौ आङो लुबैगोन जे 6 दाननि गेजेरावनो गासै डिपार्टमेन्टआ इन्डिपेन्डेन्टलि जाहाथे जों खामानि मावनो हायो तामुलपुरनि मानसिया जाहाथे बाक्सा आरो थांनाङा मुसलपुराव आरो जोंनि गासै प्रजेक्टफोरखौनो जाहाथे डिजाइन खालामनो हायो जोंनि तामुलपुर जिल्लानि मावख'गिरिफोरा गतिके बेफोरनो आंनि मेन बिनि उनावथ' इसोरा जुदि दैबाना लाबोआ अब्ला जेबो गैया दैबाना लाबोयोबा आं सानो मा बिनि मावनांगौआनो आंना 1 नम्बर जागोन इमारजेन्सि हयथ' खिन्थु इसोरा दाखालामथों माने इसोरा एबाराव जाहाथे खुनु बेबायदि माने खैफोद लाबोआ बेखौ आं मिजिं थिदों बाखि बेखौ गारनानै तामुलपुरनि गासैबो जिथु मावनो गोनां दं बे गासिबो प्रायरिटियाव दं आरो बेलेग बेलेग डिपार्टमेन्टआलाय खेबसेयावनो मावो बिदि नोङो माने खामायनो हागोन आरो बेबायदि खामानिबा लाखनिबो बांहैगोन दा आंनो लाख नांगौ आं सानो मा सासे लाइमोना जुदि जोङो बोसोरसेयाव न'आव जनानै 20-30बो जुदि गावनि मबाइल गावनि लेपटप गावनि कम्पिउटाराव जनानै अनलाइन AI एप्लिकेशननि गेजेरजों जुदि बायदिसिना माने कम्पानिनि माने खामानिफोरखौ नोङो मावनो हायो अनलाइन मावनानै हरनो हायो आरो बेजोंनो डाइरेक्ट जुदि नोङो बिनि कस्ट हिसाबै माने डलार खामायनो हायो फैसा खामायनो हायो अब्ला जोङो गोरलैयैनो माने न'आव थानानै जोङो बिमा बिफाजों थानानैनो रां खामायनो हागोन आरो जोंनि मानसिफ्रा रिल टिल बानायनायाव एक्सपार्ट नाथाय जों माब्रैहाय दिनैनि जिथु ट्रेन्ड AIनि बेखौ जों बोरैहाय पारफेक्टलि बाहायनांगौ बिनि नलेज गैया बे नलेजखौ जोङो एनडिएआव जिहेतु BPF गेदेर चिफ मिनिस्टारा फैगोन होनदों आरो मानव गेदेर हाग्रामा महिलारि गतिके आं सानो बे मोननैयानो बयनिख्रुइबो देरसिन रिलिज जागोन मानव गेदेर हाग्रामा महिलारि आरो मानव गेदेर माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेनि अनगा बाखि गासैबो माने बुथावनो मिटिंफ्रा जाबाय थागोन बा प्राइमारि लेभेल बेबायदि जाबाय थागोन गतिके गाबोन समफोर एनडिए हिसाबै बिसोरो प्रग्राम सेट खालामगोन आरो बे मथे फोसावनाया जागोन अलरेडि BPF आरो माने बिजेपिहा बुथ लेभेलसिम बेवहाय मोनसे मा होनो आफादनि गासैबो मावथिफोर दंखायो आरो बिजेपिया अलरेडि फ्रिस्टाफ्रमाव माने मोनसे जायगायावनो माने मा होनो 5 न'खर 4 न'खरनि गेजेराव सासे
माने नेता मोनसे पेज माने जोंनि जितु इलेक्टरेट रल बिनि मोनसे बिलाइयाव बे बिलाइनिफ्राय सासे सुबुंखौ माने बिबान होनानै दोनखानाय दं गतिके बे बिबान होजानाय सुबुंफ्रा बे नखरबाखौ सोरखौबा लानानैब्लाबो कनभिन्स खालामनानै खामानिखौ मावबाय थागोन मोनसे समष्टिनिनो सानै बिजाथि हिसाबै नोंथांमोनखौ मैया मोनसे मन्दिराव फुजा खालामबा आर'ज खालामनाय नुनो मोनदों ससियेल मिडियाआव गोबां गोसारदों माबोरै लोगो मोननाय ना बे मोनसे मा होनो जिहेतु दावहायाव थांनायखौनो होनदो मैया नमिनेसन होनायनि बाथ्रामोन आं मोनथिया बिथांखौ हयथ' बिथाङाबो आंखौ मोनथिया नाथाय जोङो जि थानसालिया बेवहाय मुंदांखा बयनिबो गोसोनि साननाय हनायखौ सुफुंनानै होयो गपाल थान होनो गपाल आरो श्री श्री माने जगन्नाथ बेयाव थान आरो बे थानसालियाव आङो माने मान बावनो थांदों गय जरा फाथै जरा होनानै जाहाथे जेब्लायबो आंखौ आशीर्बाद माने होयो आरो बे समावनो बिथाङाबो थांदोंमोन बेवहाय जों जयैनो लोगो मोनलायलायदों बेयाव जेबो नङा बे जोंनि ट्रेडिसन जोंनि बियो माने हारिमु इसोर सिबिनाया आरो जायगायाव थानसालि थायोब्ला बेवहाय जोङो खुलुमहैनाया बयबो खुलुमनांगौ बेखौ खुलुमनो थांनो बेवहायनो जोङो ज' लोगो मोनलायलायदों आरो जोंहा बेक्तिगत हिसाबै जेबो बेबायदि शत्रुता गैया जों बिदा फंबाय बायदि गतिके मात्र इलेक्सन टाइमावल'सो जोङो सानैबो केन्डिडेट जानायखाय सुबुंनि नोजोराव जों गिदिर शत्रु नाथाय जों सानैनि गेजेराव बेबायदि जेबो गैया गतिके मैया बेबायदि लोगो मोनलायबाय आरो बेबायदिनो जोंखौ हयथ' बे फट' खेबनाय मा खेबनायनिफ्राय मानसिफ्रा नुनायखाय बुंदों आरो गुबुन दिनावबो बिदिनो लोगो मोनलायो जेबो नङा मैयानि बिसेस दिना जाहैबाय बिथाङाबो नमिनेसन होनो नागिरदों आरो आंबो नमिनेसन होनो नागिरदों आरो नमिनेसन होनायनि सिगां जोङो बे थानसालिया जिहेतु जोंनि जायगानि जाहैबाय नालाय बिथांनिबो आंनिबो गतिके बेवहाय मान लानांगौआ जोंनि दायित्व बे हिसाबै जों मान लानो थांनायाव सानैजों ज' लोगो मोनबाय मन्त्रि हिसाबै बे राजखान्थियाव आंनि सायाव सोनारा मानो होननानै बुङोबा आं सासे मावथिल' आंखौ दा जेन'बा बिपिएफ आरो बिजेपिआ बिटिसि हिसाबै आरो गुबुन पार्टिया बेवहाय जिहेतु गोख्रोङै रावबो गैया ओंखायनो मोननैबो हान्जाजों आंखौ दा एनडिएनि बिजाथि हिसाबै तामुलपुराव फसंदों गतिके बिनि उनाव मा आबहावा फैयो सरकार दानो गतिके सरकार दानायनि उनाव सरकाराव सोरखौ मायाव दोननानै खामानि मावगोन बेखौ माने माबाया खालामगोन खिन्थु आंथ' लुबैगोन जे मन्त्रि जानानैनो रायजोफोरनि जेंनाफोरखौ जाहाथे सुफुंनो हायो एडिट हिसाबै ना टुरिजमाव जोंहा गोबां जौगाखांनाय लाबोनांगौ आरो जोंनि बयनिख्रुइबो माने गोरलैयै माने जोंहा मोनसे जितु एडभान्टेज दं जितु बे जाहैबाय जोंनि भुटाननि जितु दारांगा मेला बेवहाय भुटाननि मोनसे टाउनशिप दं जायखौ चामरुप जंकार डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार होननानै बुङो जायगाखौनो चामरुप जंकार होनो गतिके बेवहाय भुटाननि जोंहा एमपिबो दङ आरो बे भुटाननि डिसि अफिस दङ डिसि एसपि गासिबो बेवहाय अलरेडि गोबां माने बायजोनि सुबुंफोर फैयो इन्टारनेसनेल आरो जोंनि डमेस्टिक थाङो लकेलाबो गासिबो थाङो आरो बिथांमोननाव मोजां इनफ्रास्ट्राक्चार दङ दा ओंखायनो बेजों सोमोन्दो लाखिनानै जोङो दारांगानि माने एलेकायाव टुरिजमनि बायदिसिना हाबाफारि लानो हायो आरो आंनाव बे मोनसे अलरेडि साननाया दङ गतिके बेनि मानसिफोरखौ ट्रेन खालामनानै जों माब्रैहाय टुरिस्टफोरनि लुबैनायखौ सुफुंनायनि मुङै बे बायदिसिना जोङो माने मा होनो राहाखौ खालामनानै होनो हायो जानाय लोंनाय रेस्टुरेन्टनिफ्राय लानानै मानसिफोरनि थानाय मानाय हमस्टेयानो जा हटेलानो जा लजआनो जा बेफोरखौ खालामनायनि उनाव जोंनि कालसारखौ लानानै जोंनि जितु एग्रिकालसार प्रडाक्ट्सफोर दं बेफोरखौ लानानै जोंनि जितु नेचारेल माने जितु सिनारिअफोर दं जायखौ गोबां बिउटि होननानै बुङो गतिके बेफोरखौ लानानै जों खालामनांगोन जे बेवहाय थानानैनो भुटान सकि थांगोन बेफोर थानानैनो बगामाथि थांगोन बेवहाय थानानैनो साहा बागान नायगोन बेबायदि जों गोबां खालामनो हायो आरो निस्सय लाइमोनफोरनि इयुना बिनि सायावनो गोबां मोनसे मा होनो सोनारनानै दं बिसोरनि सुजुगा बेवहाय गेवनायनि बिनि सायाव गोबां माल्टिपल हाबाफारि लानानै खामानि दोलोआबो दायो दङ हिसाबै बे तामुलपुर बियाबाव जे एनडिएनि दोलो जिथु थाफानाय बिपिएफ दोलोआबो नोंथांखौ आबुं सापर्ट होगोन जेरै बिपिएफ बिपिएफनिफ्रायथ' आबुङैनो होगोन गासिबो खारन बिपिएफजों आरो बिजेपिजों सिट रानलायनानै गेलेदों आरो मैयाबो नमिनेसनाव गासै जोंनि तामुलपुरनि बिपिएफनि दैदेनगिरिफोर थाजोबदों मानव गेदेर इमानुएल मोसाहारि बिथांनिफ्राय लानानै गणेश कसारि माने महेश्वर बसुमतारी जाय सानै बिथां दं बिनि बायदिबो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना गासिबो
मैया दंजोबोमोन गासै मावथिफ्राबो दंजोबो गतिके दिनैनिफ्रायनो मोननैबो हान्जाजों गासिबो ब्लक लेभेल प्राइमारि लेभेलाव दिनै रायलायनो आरम्भ खालामबाय आरो गाबोन समफोरनिफ्राय खौसेयैनो खामानि मावजोबगोन